এই যে দুজন মাইকেল ওয়াটু আমার কারণে ভাল दा सानै लानो मोनो होननानै बयबो लाथारनांगौ बेबो नङा आरो आंबो दायो जे हाबा जाबाय बा गदाय लाथारबाय होननानै आंखौ जायफ्रा प्रुफ होनो नागिरदों खुलुमबाय लोगोफोर दा बे समावहाय नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बे ससियेल मिडियानि दारै नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव बेफोरबायदि जाथायाहाय जुदि भाइरेल जायोब्ला बिराद एक सेकेन्डबो सम नाङा आरोना लोगोफोर बिराद गोसारखायो नङा होमब्ला नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानो हागौ आरो आंबो दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्टखौ लाबोदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय बे टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्रियाव होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला दायो जेनेबा प्रिति नार्जिनारिजों लोगोसे एनिथिं एमजे जोंहाय गोरोबलायफिनसिगोन बेफोरबायदि टपिकखौ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि दारै नुगासिनो दङ दायो मेन जाथाया बिथांमोननि जितु मेल मिटिङावहाय मा सावरायनाय जादों आरो एनिथिं एमजे ब्रादारा मा बाथ्राखौ लानानै दिनै मेल मिटिङावहाय जनो फैदों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायोब्लासो मोनथिलांगोन बिथांमोनाहाय दिनै मा फोरमायलांखो आरो मा जालांखो थारैनो लामारगोन ना डाइभर्स होमारगोन आरोना लोगोफोरथ' खोनासंलांदो भिडिअखौहाय जोबजासिम लायै लायै जाफैबाय थानो हागोन नुदोंमोन जायगायाव सिनायगौमोन आं खेबनांगौलै दा सानै लानो मोनो होननानै बयबो लाथारनांगौ बेबो नङा आरो आंबो दायो जे हाबा जाबाय बा गदाय लाथारबाय होननानै आंखौ जायफ्रा प्रुफ होनो नागिरदों बेबो दासिमबो लाथारदों होननानै बुंनो हाथ'नाय नङा दा खोथाया जाहैबाय आं नैबे भिडिअखौ मेनलि बानायफैनाया माखासे जोंनि आफाद सावरायनो लेंहरदों गसर हैदों जाहैदों दा थिगानो दं थिगासे ओमफ्राय आंनि माखासे पार्सनेल खामानिनि थाखाय आं थाङाखै नाथाय आं मोनसे बुस्थुबा थांगौमोन जोंहा बिजिरनो मानो पुलिस दं कर्ट दं आयेन दं बिनिफ्राय नटिस फैयोब्ला अर्डार फैयोबा निस्सय आं खारलांगौमोन नाथाय सोरबा सासे सानै व्यक्ति बा सोरबा बबेबा हान्जाया गासैखौबो आयेनखौ आखायाव लाजोबनो हाया नोंगौ माखासे बिथिङाव एसे सुद्रायनो हायो बोरै जागोन लालायमारगोन ना गारलायमारगोन एक्सेट्रा बेबो थिगानो नाथाय बिनि गेजेरावनो माखासेया जेरैबायदि फैयाबा बिदि थिखांनानै लायगोन आंबो बुंहरफिनो बेखायनो नोंसोरनो गासैबो आयेन मोनब्ला जोंनो मानो कर्ट बा पुलिसखौ मानोमोन आयेनखौ जोंनो मानोमोन आरो जिहेतु नैबे खोथायावनो आं नैबे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों थ्रेटेनिं हरनाय टाइप जेराव दं बावनो थिखांहैगोन मागोन पुलिसानो कर्टआनो दाबो अर्डारखौनो होआखै बा बिसिमावनो थाङाखै अब्ला बै सासे सानै इन्डिभिजुवेला पार्टिनि बा हान्जानि नाम लानानै नोंखौ थिखांहैगोन मागोन मा अधिकार दं रोङै मानसि जेबो रोंथारैफोरखौ सिगिनो हागौ नाथाय एसेब्लाबो जोंबो बुजियो मिथियो आयेनखौ दा पार्सनेल लाइफआवहाय सोरबा व्यक्तिया इन्टारफेयार खालामनो हाया जायया दाय नुदों बियो पुलिसनाव कर्टआव हैथों कर्टआ बिजिरगोन सैथोबा सैथो असैथोबा आं जेनगोन सैथोबा सैथोआ देरहाखागोन
गोरोन्थिया हौवानावथ' थाबायानो नाथाय हिनजावनावबो थायो। आखाइया फारसे खबजाया फारनैजोंसो खबजायो आं बेखौ सानो। आंनि लाइफआव मा जादों, माब्रै सोलिबोदों आं, माब्रै पास आउट जाबोदों बेफोर आंनावसो दंना। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना भिडिअनि क्लिप्सखौ नायनानै मोनथिबाय नङाब्ला लोगोफोर थारैनो एनिथिं एमजिया रायजो समाजनि गेजेरावहाय मेल खज'नो गोनां बाध्य जाबाय बिथाङा नङा होमब्ला आरो गावाबो मा फोरमायलांखो दायो लामारगोन ना लामारा। ভাল একটা খবর আমার কারণে ভাল, সবৰ কাৰণে ভাল, অকল আমাৰ নহয় সবৰ কাৰণে ভাল। সেইটো হ'ল 6 শিডিউল কাৰ্বি আংলং, ডিমা হাছাও আৰু BTCত এই যে দুজন মাইকী লোৱাটো সেইটো বেন কৰিছে বেলেগত, কিন্তু BTCত বেন কৰা নাই। কেবিনেটে ডিচিশ্যন লৈছে এইটো। BTC কাৰ্বি আংলং আৰু ডিমা হাছাও তাৰমানে বড়ো হওক, কোনোবা মুছলিম হওক, ৰাজবংশী হওক বা যিকোনো মানুহে দুজন ল'ব পাৰে বুলি কৈ আছে। কিন্তু 6 শিডিউল বাহিৰত দুজন চাদি কৰিব নোৱাৰিব। গোটাইটোৱে অসম গভৰ্ণমেণ্টে ডিচিশ্যন লৈছে, আমিতো আৰু কি কৰিম। एक्चुअली जोंनि BTC सरकारावहाय जोंनि जिहेतु हेड जोंनि BTCखौ सालायगिरि बिथाङानो जुदि सानै हिनजाव लानायनि बिथिं होदोबा जों नों आं मानसियालाय मा नङाब्ला लोगोफोर बयबो लानो हागोन होननानै जोंनि बर' समाजनि मानसिफोरा बेफोरबायदि थांखिखौहाय लानानैहाय गोबां माने बेफोरबायदि लाना खानाय भाइरेल जानाय बेफोरबायदिसो जादों होननानै सानदों आरोना लोगोफोर। बारानिख्रुइ बारासो जासिनबाय थादोंना लोगोफोर बेफोरबायदि भाइरेल जानायनि जाथाया नङा होमब्ला। जोंनि आसाम सरकारनियावहाय बेफोरबायदि सासे हाबा जाखानाय हिनजाव बा हौवाया गुबुन सासे हिनजावखौ बेफोरबायदि हौवाखौ लानो मोना होननाय बेफोरबायदि आयेन खालामदों। नाथाय जोंनि BTC सरकाराव बेफोरबायदि आयेनखौ खालामाखै नालाय, ओंखायनो जेनेबा गोबां मानसिफ्रा जुदि जोंनि BTC सरकारखौ सालायगिरि मानसियानो जुदि बेफोरबायदि बिथोन होदोबा नङा होमब्ला जोंनियाव न' डाउट सानै हिनजावखौ लानो हागोन होनना बेफोरबायदि बाथ्राखौहाय खेंफोरथिजों लोगोसे फोरमायथिनानै होदोंब्ला नङा होमब्ला बयबो साहस मोनखागोन बेफोरबायदि लानो नङा होमब्ला। थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथां साराहाय मा बुंखो नोंथांमोननि सेरावहाय। थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानैसो नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ फोलावलासै। अलरेडि भिडिअआ एसे गोलाव जाखाबाय, नोंथांमोना बांद्राय गोलावब्लाबो नायनो बायो नङा होमब्ला। थ' जोबथारनाया बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव जुदि आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला दाय दोफोन जादोंबा आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय। आरो बेखौनो जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला गोदान आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।